Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ एकदम इन्टारेस्टिं भिडिअ जागोन माबायदि होननानै बुङोब्ला आंनि चाइल्डहुड फ्रेन्ड बेस्ट फ्रेन्डनि दिनैहाय मेहेन्दी लगायगोन आरोना स' बेयावहाय आङो दायो गुवाहाटीनिफ्राय थांगासिनो गुवाहाटीनिफ्राय फैबाय ससे लामा ओमफ्राय फैखांनानैहाय आङो बङाइगावनिफ्राय बेनि हाबायावहाय गाननो थाखाय आङो दख'ना लाबोफानो होदोंमोन नालाय बिग्रायमोनखौ ओमफ्राय दा बिसोरखौ आङो उदालगुरि लाइनावहाय नेगासिनो आरोना दाबो सफैयाखै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदु बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो copyright huruli dana Kau lagi menpai, deh, ayo kamu lah deh. nunggu lah deh berapa? Deh, pelai deh, deh kok, idar game. Oh ini bukunya asli ya. Idar kau melau dulu nih. Melau dulu kamera. Sekarang punya siapa itu? Oh. Kamera kusut bawa. Nong Margo deh. Asli. Anggi deh no. Asli. Muzang itu? Oh, pasal nang saya kau me. Elai kau me. Muzang apa? Oh, pai kali sudah yang tahu ba, habbo. Jauh, jangan deh. Sayang deh, pada deh, apa? Ini apa hab ya kapan sudah? Bukan ni kapan? So now guys, abuwa ang no calendar horfadeng abu putuli, thank you so much. Calendar hor naini takai amsray nei dokonaya ang daru mo thangnan dintigan arna ang gabon habeyaw hay gangan dini gana white and red ang ni favorite color. Malay ha baza bani sibang singkurus tan. Ma? Ulap deh. Nunga bra, hindi naman siya lekan karena. Hab ya, kubur rian muzang itu. Guys na yang na dokonaya gabon habeyaw kan ganang. Muzang na? Matu bara red nunga naman. Guys, ang marhip abu putuli, thank you so much ne. White and red, mabay din guys, ang gabon habeyaw kan. Nang nang muzang nud na lagi. Ang nagkomentis next hour, i gufur ara goza thanai dokona kan kayna ang nail ko gufur banay fin bear na dakle ang na nail alda color semen nalai. Try ne. Mabay sa bibi ang kasama kan semua. Semua. Orang aku semua nang. Mahatu size nu kau ni kulai malai ku basu size nu gumun. Ang kesan coba lo mai dina mua. Ang size tar nu na mua. Mala size nu na bu. Zebla ni yang 2 घंटा ओंखारो ओमफ्राय थाबनो ओंखारखांगोन होननानै बा माइसे साइज नु जाबाय दे देलायनाया जाबाय बिराद साइज नुदों थद होनना बुंथिसैयो ओमफ्राय ओरैनोबा सानसेबो बुङा आंखौ नोंखौ साइज tar नुदों होननानै साइजखौ नुखायाबा Kapan sih kelar ma? Ulil asam musuh size ni bang ar mang buat tanah kalau jatuh. soal bunga wala sang size नुदों Ul bicara size ni mana seberapa? nunggu nama Mana? Tan coba bas mabaya baknaya Bas ya terusan sih. bas ya doale baknaya Wow. ang bagaw ketam berapa bunga ayo nak handsome tak nak size tak nak kita nak kai budi sun tok kayak kai nongran ada le laudu mah handsome nongran ada le mungkin nak tahu nak Ini juga boleh khang, krai mukhang. ayo mau kan Khang krai. ang ya dalam mukhang deng ya kan kai mukhang pa nong ada sudah ya jangan tangse dah yang ang mana dress dia kan ang salwar kan lang si dai thang ne ha so joli no mane che am try makeup kalam si makeup do ra kai kira sira kan ngan mai thang se bazar kan nalap demun no mun bye bye no bye lasting ay au mun pui bye oma it's fine mai bye bus lang no बहुत बुस्तु दङ बहुत Ang dili sa nila renta yung dito ano minsan na. Kaya man buto ka na mo. Tamay lo kasi lang yan. Kata sulit sih. Makakali? Tigla bisa lihat tigla sama sa kanila. Ilai ni. Ah, foto sulit sampai le. Oh, ile. Ah, sulit man tahu sampai le. Dah sulit man tu le. Saja. Judi ni su tokai ni su kap ni gitu. Oh, gila le deh. Guys, ang dili kung bay.
mana time kan munasi ekdom munan lang wede le mendian pun kang suble le meko ada lagi amba betang sih hawa mun gana no ba jena ani hawa surfi gana ओमफ्राय आङो जेबो स्टाइल खालामासै खानायखौ एगारबायल' ओमफ्राय उनावहा जास्ट आं खिराबो गानाखै आङो नै खिराबो गानाखै जास्ट माला आरो बेखौ गानबाय दायो थांनोसै ओरैनो थांगासिनो मिस्टार लावदुम ओमफ्राय टेक्लाखौ महरखौ नुवाखै खोरो हेलौ गावा इमान मेकआप खालामदों गावनो फकास थांजोबदोंबो हे नङा नोंखौ आयौ नोंखौ मदे खालामदों मा नुनांगौ जों हाथाय ओंखारबासो नुसिगोन नोंखौ मेहंदी है रचने वाली तेरी सखिया मिथिला मा होनदों आं मेहंदी लगाया आंहा सुदों तेरी झलक सरफी आयौ आजा बादाम इखौल' मोजां मोनो आं मेथाइनि बिथोराव आंखौबो नुवासै Kasa pa ng pang nangan. मानो आं मोजां मोनसै Fresh. आं मोजां मोनो Gaji ko na eh. সেই আমার কাছে নাই বুবু ভাজা বাদাম আমার কাছে আছে শুধু কাঁচা বাদাম ইমান मोजां मेथाइखौ नों हामा होनना बुंदो नों खननो रोङो एसांखिनि बोरायादि इमान मोजां खनहरोसो हागोन नोङो इदि खननो मोनफैबाय आङो गाइस नै आजायामालाय इनो नै आंनि लोगोफोर दं गोसोबोर आङो नोंनि महरावनो गोसोबोर आङो नोंनि महरावनो मिनिखैरो मिनिनानै बागान सुरबोनाय नोंनि बालें बालें थाबायनानै मिज्लौ ज्लौ मेगननि सारा प्लास्टिकनि गलाब बिबार दाजा नों आगै दुंनाय मोननायजोंनो गलिलांनाय जेलेबनि फाम्मि बिबार दाजा नों आगै जोंब्लावनाय मोनब्लानो लरहायलांनाय दसेनो बैजों दसेनो आंजों एखनब्ला नैबेजों एखनब्ला हबेजों दंनाय मानि लाइमोनफोरखौ आवलि होबाय नोंनो नुनाय मानि सेंग्राफोरखौ मुहि होबाय नोंनो नोंनि बे गावदांदां महरा हो दांदांदां सोलेरा प्लास्टिकनि गलाब बिबार दाजा नों आगै दुंनाय मोननायजोंनो गलिलांनाय
랑갑 갑게라 가나 싱랍 싱랍 보하 탕에 보하 퍼여 하이랍 하이랍 랑갑 갑게라 가나 싱랍 싱랍 보하 탕에 보하 퍼여 하이랍 하이랍 बयनिबो मेगनाव नों बारसे गावदां बिबार बयनिबो गोसोनि नों सायख'नाय फामि बिबार बिखायासो जायो आंना मानोबा नोंनि थाखाय गुरलु गुरलु गोसोआसो जायो आंना मानोबा नोंनि थाखाय खेंखुर खेंखुर प्लास्टिकनि गलाप बिबार दाजा नों आगै दुंनाय मोननायजोंनो गलिलांना So guys, tamam मोसाबाय जोङो ओमफ्राय नै आङो डेक'रेशनखौ नायनो फैबाय आरो ना गाबोनथ' रिसेपसन दङ नालाय ओमफ्राय बेनि डेक'रेशनफोरा बोरै जादों बाथौनि नेमखान्थिजों बानायगोन नालाय हाबाखौहाय बेखायनो सोलिगासिनो बिथिं ओमफ्राय जोंथ' मोसानो अहायाखै बेखायनो गाइस आं बारा देखायबाय थायासै मोसानो फैबाय नै बाहेरावहा माने न' सिङावहाय एसे थोन जाबायना मानसिफोर बुरजा जाबाय मोसानाया बेनिखायनो बाहेरावहाय मोसानो थाखाय फैबाय आरो तामाम गाइस आंहा बिदि हाबाफोराव मोसानायनि अयभास गैया आरोना ओमफ्राय दाखालि फुल मुननि एनिभार्सिटियाव मोसादो ओमफ्राय नैबे हाबायाव मोसादो ओमफ्राय आं गोसोआव गैया आरोना किजानि मोसाफ्लांदोंबो जानो हागौ बाट आंनि गोसोआव थानायावहा आं रावनिबो हाबायाव मोसाफेराखै खालि जोंहा आदानि हाबायाव बेथ' न'नि हाबा आरो ओमफ्राय इदि मालायनि हाबायाव खेबसेबो आं इदि मोसाफेराखै बाट बेयो आंनि एकदम माने बेस्ट फ्रेन्डनि हाबामोन नालाय बेखायनो तामाम इन्जय खालामबाय आरो तामाम मोसाबाय मेथाइयाबो ओमफ्राय स्टप जाना होयोब्रा मोसाबाय थानायावनो बिराद गाजाखा ओमफ्राय आङो ओरैबायदि मेंबाय मेंनानै दसे जनानै थाबाय ओमफ्राय बिसोरनि मोसानायखौ नायबाय माने आंथ' लोदोदो नालाय बेखायनो आंनिया मेङो आरोना बिसोर मालाय मेङा मोदोम रेजें पुरा मोसाबाय थायो जि गाजाखा प्लास्टिकनि गलाप बिबार दाजा नों आगै दुंनाय मोननायजोंनो गलिलांनाय जेलेबनि फामि बिबार दाजा नों आगै जोंब्लावनाय मोनब्लानो लरहायलांनाय दसेनो बैजों दसेनो आंजों एखनब्ला नैबेजों बुस्थुखौ उलाय साबगार डाउनलोड खालाम पुरा डाउनलोड खालाम हेलो Ay, nagkakita ka sa bado. Pura, nail polish na ako mo. Blue color din. Ay, nangya. Huti niya. Huti pa yung bride. Huti ka lang bra. Huti niya. Oh. Boria. Dipika. Kikabor. Hal. Boria. Mainu. थांनोसै लांनो फैबाय नालाय थांनांसिगोन आरो थांनो बादोंमोन आं माथो ओरैसो होननाय नायदोंमोन आं मा होनो होननानै गाइस थांनोसै ओंखाम जानो थिनदोंमोन आंखौ ओमफ्राय जायासै आं न'आवनो थांसै टुक्रुबि बुबावसो अमा गोदान फैबाय नियो सोरो फैबाय माथो सोरो बिलाइमोना फैबायलै मोनफैबाय न'आव मोनफैबाय बाहाय दावदै जानोसै दावदै जानानै उन्दुनोसै आंनिया खुरखानाय दंना गैया खुरखानाय दंना गैया ओंखामा ओंखामनो मैगङा मा मैगंनि दालि दावदैजों बेसर